लोगोफोर जों लोक्षि फुजा फैलायबाय नाय लोगोफोर बिराद मोजां साजायदों जों दा मन्दिराव एसे थांग्रोनोसै लोगोफोर दिनै आं माबायाव खालाखुसि लोक्षि फुजायाव फैदों बेनिफ्राय मा दिन्थिनो हायो नोंथांमोना एसे दिन्थिगोन नैबे जाबाय मेन मन्दिर तेतेलिगुरि खालाखुसि बारि माइनाव थानसालि माइनाव थानसालिया बेनो दैसा गोबां गिर जानानै दं नाय नायदो आं दहाय खुलुमखांबाय बाबा तेतेलिगुरि तेतेलिगुरि जेरै लोक्षि आरो माइनाव मन्दिर आच्छा थानसालि बेनो मेन मन्दिरा बेनो जेरैबो माबा जागासिनो दं बिरा बाजार फाय सोलिगासिनो मोनसे खेला जादों लोगोफोर आगे जल्दी करो जल्दी जल्दी के जाने वाले आगे टिकट यहाँ मिलेगा इधर टिकट यहाँ मिल रहा है पहला से छूट रहा था सनारा थानसालिनो हनै दाना दा नोंसोर नायबाय थाथ' जों ओरै आवगायलांनि फैद' बिराद गस्ला दखान फैदोंहाय माथो आयं बिराद गस्ला दखान फैदों माथो देलायग्रा मोनसे बायनांसिगोनहाय दिनै माने फार्स्टखाय मानसिया एसे खम जादों ओमफ्राय गाबोन ओरैबायदि मानसि जागोन माने आथिं होनोनो जायगा गैलायलायि जागोन आरोखि लोगोफोर आं दा नोंथांमोननो जोंनि लोक्षि
मन्दिरखौ दिन्थिबाय आरो मेलाखौ माबायदि जादों एसे दिन्थिबाय दा जों थांनोसै बेनिफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो मोजां मोनोब्ला शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होदो थेंक इउ